दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जि मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्ट'र बे मिशनखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बेहाय सानथाम आगान होफैबाय। दिनै जोङो बेहाय धेमाजि जिल्ला हिसाबै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंबो बेहाय सानथाम जाफैबाय। जोङो बेहाय जों माजगाव जे नेपालि खुथिनि सेराव थानाय नाजिरा समस्थिनि बे ओनसोलाव जोङो पबित्र दुवारानि न'आव जोङो दिनै थामथि सानावहाय दिनै जोङो बेहाय खामानि मावनो मोन्दों। बिसिनि मुङा जाबाय मिताली दुवारा। बे माजगावनि बिसा न'खराव साथाम दङ। दा जोङो बिथांमोननि न'खरनि जिथु न'आव दै लोमसावनानै बिथांनि न'आ बायफ्लेजोबनायखामोन आरो जोङो बिथांनि न'खौहाय दिनै साफा खालामना होनाय जाबाय। लोगोसे बिथांनि जि गद्रेज दं, बिसिना दं, गासैखौबो जों बोखारना होनाय जाबाय। दा जोङो बेखौनो जों सानो जे बेनि मानसिफ्रा जोबोद खस्थ'यै दङ। गोबां मानसिफ्रा नाना धरननि माने गोबां बुस्थुफोर होनानै, बेसादफोर होनानै दिनै सहाय खालामबोदों। दिनै बे लेखायै माने मानसियासो सहाय खालामलायनांगौ, माने हिउमेनिटिनि खाथिराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैहाय जोङो मानसिया मानसि सहाय खालामलायनांगौ होननानै बे मेसेजखौ मिजिंजों जोङो दिनैहाय बे जिथु फ्लाड एफेक्टेड एरियास जोंनि बे शिबसागर ओनसोलाव जों बेखौ मिजिं लानानै दिनैहाय जों खामानि मावगासिनो दं।